जायाखै नोंखौ Halo लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे गोबां भिडिअ लाबोदों नाथाय दिनै बेनो जाबाय नाथाय गुवाहाटीयावहा सिराखाना नायनो थांगोन ओमफ्राय नावजाहायावबो थांगोन आरो इग्न'आव थांगोन आरो मा होनोमोनलाय एक'लेन्डआव थांनो हागौ बेलाया लिङोबा एक'लेन्डआवबो थांनो हागौ नङाबा ड्रिमलेण्डआवबो थांनो हागौ बिसोर मोननैनि भितोराव मोनसेयाव थांगोन ड्रिमलेण्ड नङाबा एक'लेन्डआव बेलानि चइस मथे थांसै ड्रिमलेण्डआव थांगोन ना एक'लेन्डआव थांगोन बेलाया खोन्थागोन खोन्थादो दानिया सिराखानायाव थांगोन सिराखाना नायखांनानै जुआवबो थांगोन जु सिराखाना माने मा जु माने मा दायो आङो गुवाहाटी रेलवे स्टेसन सफैबाय गुवाहाटी रेलवे स्टेसन दायो मोनानि 6:15 जाबाय बेनिखायनो नैबिदि नुदों आरो लाइटखौ बारा मोजां खिन्थानो नंला नै सफैबाय आरो जोङो दायो दा हाबलांसिगोन दसे थानानै मोनानि देखायनो थाखाय बियो मोनानि देखायनायनि थाखाय लाबाय दसे समाव आङो ओंखाम उखैदों ओंखाम एसे जाना लानोसै बेनि उनाव आं हाबलांगोन सिङाव आरो मोननैसो बुस्थु बायनो गोनां दङ बे मोननैसो बुस्थुखौ बायनानै आं थांसिगोन अमा नायलांबाय थालाय बेयाव दङ आंबो आं ट्रेनजिट केम्प दङ जोंहा बे ट्रेनजिट केम्पआव थाहैसिगोन ओमफ्राय आरो गाबोन गुबुन जायगायाव थांबावगोन दिनै नागालेण्डनि डिमापुराव सफैबाय दै फुङाव सफैदों 5टा बाजियाव 5टानिफ्राय दसे थाबाय माबा माबि बायबाय नांगौ जिनिसफोरखौ नै थाव बायबाय थाव खर'आव लागायनो बेयावनो दा थांबाय हादों दा नुगोन नायलांबाय था आं थानायाव मोनफैबाय इयावनो थागोन आङो बेखिनियाव हाबसिगोन आरो उनावसो थासिगोन डिमापुराव थांगासिनो जाम जाबायानो दानो नै दायो 8:30 जाबाय जाम जाजोब्बाय आरो बिराद जाम जायो दसेनो सालायबाय आरो जाम जाबाय नै दसेनो जाम जाबाय जों थानाया रेलवे स्टेशननिफ्राय एसे गोजान जायो 150बो लायो 200बो लायो अट'आ बिदि आरो खम बारा सोरबा खमाव फैयो सोरबा बारा लायो बेबायदि आरो पइन्ट नै बिथिं नायबाय थादों ओरै खिथिबाय आरो आं थानायसो बयबो
प्राइभेट होननायखौ आं थानाय जायगायाव नै गैया जागायानो 6 फुटल'सो मोनथारो गांलाब उन्दुनोसै नै हायावनो गैया नै बिदि उन्दुना